Hello everyone, welcome back to Just Boro YouTube channel. Actually, नोंथांमोनखौ दिनैबो गोदान भिडिअ बरायलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं इसोरनि अननायाव। आंबो मोजाङै दं लोगोफोर। गोबां गोबाव जाबायमोन नोंथांमोनसिम ब्लग भिडिअ लाबोया। दिनै नोंथांमोनसिम ब्लग भिडिअ लाना फैलायबाय। आङो दायो दंफैयो सिमोर रिभार पिकनिक स्पटआव दंफैयो आरोना लोगोफोर। एक्चुअली खर'थाराव आरोना नोंथांमोननो बेखौ देखायगोन भिडिअनि गेजेरजों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जाबाय। Sunday market minta puri ini. Simen saper tahu di pune tahu sepidang. Oh no! Oh, beberapa banyak dah. Dah. Guys, tadi ni simedi bangun kuya ada juga. Simedi memang biar yang pidung tadi aja juga. Nggak ada boy mana kayak jadi tim biar yang pidung ada. Sengra para officer kami sengra kejar naga siapa. Party sana pidung ni juga. Sanung kesel sudah ni sabar na. Siapa nama? Tinggal tu di kau tinggal. Betul orang kita ni. Mereka ni tension gaya na, bawa ini kai cingna, aban mana? Bilai. Ini lapis apa? Guys, आज सायाव मैगं थाइगं टेंशन गैया बिलाइबो दङ गायना दोननाय Hello guys, welcome to my YouTube channel. Oh. Wow, look guys, view. नै जोंना बक्साबो बेखौ दामना मोसागोन जोङो guys दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव फैदों आरोना लोगोफोर फैनानै जोबोर गोसोखौ गोजोननाय मोन्दों न'आव थानाय एक्चुअली बिराद बरिं आरोना बेखायनो दायो जों बेरायनो फैदों गोसोफ्रा मोजां नांनायनि बेरायनो फैदों जोङो गामिनि सेंग्रा गोजा आरोना wow guys ओरैबायदि साननो गोसो जादों आरोना wow सान्दुङा नैबे साजों लामा दं आरोना नैबे साजों फैनो हायोमोन जोङो बाइक लाबोनो हायोमोन बे खर'आवहाय सान्दुं गोसासो गारबोबाय दाउआ नै मेजेम गजोबबाय गैला बिराद मोजां बोहैयोना बेखिनियाव नै अन्थाइ गैया वाव ओइ नै गाइस वाटारफुल नायनोबा नै वाटारफुल नै सिमोर रिभारनि वाव जायगाया ओरैबायदि सुपार सलिड गाइस नै फाइनालि जोङो सिमोर एकदमबारे खर'थाराव मोनफैबाय आरोना नै गासिखौबो गारबोजोब्बाय जोङो ओमफ्राय नै थांगासिनो दङ बापाव बिराद टार्निं मोनफैबाय जोङो नै हाजोखौ नाय ओरैबायदि समायना नै गोलोमजोब्बाय गाइस ओरैबायदि गोजान थाबायबाय जोङो बाइक लाबोनो हायोमोन जोङो साजों लाबासै साजों लामा दङ आरोना नैबेजों नै नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन ओरैजाय खर'थाराव आरोना बाइक मोनफैखायो सिमोर रिभारनि पिकनिक स्पटआ नैबेसो गाइस खर'थाराव दासो मोनफैदों नै मेन जायगाखौ वाव मा खालामदों बावहाय नै बेदरा जोंना सेल थायगासिनो आच्छा नै बयलार बेदर आरोना बे जाबाय बयलार दाउ सेलायदों दानिया आच्छा बिदिसो सेलायो आरोना
बोरमा सोलायनाय बायदि सोलायखादों नै बयलार दाउखौ औ मोजां नुदो नै माखासेया बावै दं दंग' सायाव सिमोनरि बार्ड wow जालायबाय नै सासे गैलिया गाइस नै थांनोसै दानिया हांनोसै बायखौ नै साबास दंखायो नै रेडि गासिबो रेडि दंखाजोबो सिमोन दैमा खर'आव नै बरदाबाबो दंखायो बावहाय अलरेडि जोंबाय नै बयानो होखाबाय नै बिफांखौनो डाइरेक्ट गोदागासिनो नै बयलार बेदर दानिया खानाय हाजानोसै आरोना लोगोफोर खानायखौ थख्ला बानायना लानि ओमफ्राय ब्लक बानायसै आरोना नाफिदाबो दंखायो नै जोंना हाग्रा बारियाव दंफैखायो दासो थख्ला जादों गाइस नै खानाया जाबाय सिमोन दैमा खर'आवहाय नै जाबाय सिमोन दैमा खर' आरोना नाफिदबो दं गाइस सिमोन दैमा खर'आव नोंथांमोना सोरबाफोर सिन्था फैनो हागोन नै बिथिंजाय ओरैजाय बेदर हांगासिनो दं नै अमा बेदरा अमा बेदर बयलार बेदर हांगासिनो नै और अभी तो रुको दासो हेन्डसाम नुदों गाइस कैसे कैसे लोग रहते हैं यार बेदर हांगासिनो दायो आं दुगैनोसै आरोना खानाय सिथाबाय खानायजों गोजा दुगैना लाग्रोनोसै आरोना गाइस नै दुगैखांबाय आरोना दासो खर'आवहाय बार नांदों आरोना लोगोफोर खानाय हाजानानै सिमोन दैमा खर'आव खानायबो हाजोब्बाय ओमफ्राय दुगैबायबो लुक गाइस भिडिअ ओरैबायदि मोजां नुखायो आरोना नै ओरैजाय नै नारें खाजि ओमफ्राय नै ओरैजाय बेदर हांगासिनो दं दानिया मोनसिगोन मोनां मोनां जाबाय प्लास औ दासो लाइनाव फैदों नै जाथाव जाथाव जाबाय नै बनाबो नै नोगोदसोखा बेवहाय प्रडाक्ट शुट बानायनि एसे रिल्स बानायनि गाइस रिल्स भिडिअ ससमा मोनदों नै ससमा गाननो गाइस वाव वाव गाइस नै दायो दं आङो सिमेन्ट खर'आव आरोना लोगोफोर ओरैजाय सिमेन्ट एखेबारे खर'थाराव नै बिथिंजाय आरोना नोंथांमोना फैनो हागोन ओरैबायदि समायना आरोना बेखिनि जायगाया नोंथांमोना फैनो हागोन बे जाबाय सिमोन रिभार पिकनिक स्पट आरोना माखासेफ्रा बेयाव जानो थाखाय आरोना बेदर जानो जाबायनो नैबे फाख्रि दंफां गिदिर दं आरोना लोगोफोर नैबे सायाव खिनियावहाय ओरैबायदि मोजां बेखिनियाव बेदर हांग्राबो दंखायो आरोना सोरबाफोर बानायनाय बे जाफैबाय थायो गोबां मानसिफोरानो नोंथांमोनाबो फैनो हागोन बेवहाय हांगासिनो दं आरोना नै बिसोरो जागासिनो दङ लुक गाइस भिउ जागासिनो दं नै वाव साइडआव बिराद गोजानाव नादों गोजानाव नादों बारा गोजानाव खालि बेखौनो बेयो बिगिनिंसो नोंथांमोन गाइसमोन बिगिनिंसो नै मेना बेसै आरोना जाबायदि जाथावथाव मोदोमखाबाय वाव स्पिरिटआ लु मेथाइ दामदो मेथाइआ गाना लागायदो बेदरा मोनबाय जानोसै
Sabas, bas, nih spreadsheet. Borong metai moजां sapa dam. Ini spray नायनि बेदरखौ एसे गेजेरनाबो जाबाय नै बेनिफ्राय ओरैजाय भिउ नायनो हागोन गासिनो बे अन्थाइ सायाव गाखोनानै ओरैजाय नै लुक ओरैबायदि बरिया आरोना नै बेहाय दंफां फाख्रि मोनसे दं आरोना नै सायानो बिराद मोजां दंफां फाख्रि गिदिर दङ नै बे सिङाव जिरायनो हागोन नोंथांमोनाबो फैबा सिमेन्ट दैमा खर' आरोना पिकनिक स्पट सिमेन्ट सापरनि ओरैबायदि बार स्रो बारदों आरोना ओरैबायदि थान्दा बरिया मोन्दों फैनानै लोगोफोर गोसोखौ ज' हेपि मोन्दों आरोना ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बावहाय फैनानै दिनै बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर सिमेन्ट दैमायाव फैया दिनै फैलायबाय बिराद गोबावनि उनाव स' हेपि नोंथांमोना सोरबाफोर बेदर हांना जानो फैयोबा नै बेवहाय फैनो हागोन एक्सुवेलि बावहाय फ्रि स्ट्राइटार आरोना रावबो गैया गासिबो बेदरा Oh my god! Bodiखौ नाय guys! बडि दं नामा? Oh wow! फटक साबायनि दानिया गासिबो फटक साबायनि जोंना बेदर हांग्राया वाव समायखायोना वाव बरिया नुदों हांग्रा नुखायो बेदर हांग्रा बायदि जोंना नैबेसो बक्सा देखायनो आं नोंथांमोननो बेदरखौ एसे बोरैहाय जाखो मोनाखै एक्सुवेलि नै वाव नै हांगासिनो दङ नोंथांमोननो दायो आं एसे भिउ देखायनो आरोना लोगोफोरा आवगोलावहाय नै बिदि खर'आवहाय निजोम बारा दाहार गैया आरो नै बेखिनियाव गोजा टार्निं जाबाय ओरैजाय गिदिंलांनाय खोमा ओरैबायदि समायना आरोना ओरैबायदि मोजां जायगाया नै वाव दैज्लाङाव एक्सुवेलि दैबाना जाबा फैनो हानाय नङा आरोना खर'आवहाय ओंखायनो दानो फैखाबाय जोङो बेरायनो दा दै रानबाथाय बिदिनो खर'आव फैनो हायो आरोना दैया देरबाथाय फैनो हाया ओंखायनो दायो फैदों आरोना ओरैबायदि मोजांथ' नै जायगाया खर'थाराव आरोना सिमेन्ट दैमा खर'आव आरो खर'आव थांबावनि वाव नै लोगोफोर नै बेबायदि आरोना खर'थार वाव गाइस नै गोबां गोजानाव फैबाय आङो माखासेफ्रा थाबबाय बिराद गोजानावहाय दायो नै बेसेबा गोजानाव दंफैयो आरोना वाव जायगाया नै ओरैबायदि मोजांथ' सिमेन्ट दैमा खर'आवबो नै बेफोरबायदि हाजो गोजौ दं नै बेखिनियाव अन्थाइ गिदिर आरोना बियो नै बेखिनिया टार्निं आरोना ओरै जाय गिदिंनाय दैमाया लुक गाइस बेसे समायना लोगोफोर बेनिफ्राय गोलैनां प्रसेस आदाय लोगो थियाखा आरोना गरम बाय लोगोफोर ओरैबायदि गरम
ओरैबायदि थिया वाव नै गाइस ओरैबायदि बरिया खर'थाराव मोनफैयो नै आवगोलाव थांजाबावगौमोन थांथ'ला गाइस नै बेनिफ्राय जाबाय wow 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 नै जागासिनो दङ wow जागासिनो जोंना नै सेंग्राफोरा बेदर जागासिनो आरोना बेदर हांनानै सेंग्राफोर बेदरा जाजोब्बाय नामाब्रा सेस नै स्लिम मुस्लिम जोब्बाय नै बेदरा जाजोब्बाय माथो आरो नै गाइस दानिया थांसै आरोना बे जायगानिफ्राय थांनो ओंखारजोब्बाय नै थब्ला थब्लि बाजोब्बाय नै Hi guys, subscribe kalam, share kalam. चलो चलो गाइस ready guys ready Hıç. Guys, सान्दुं गोसायाव बेराय बेराय गोसोम जाजोब्बाय नै अबस्था गैयै जाबाय गोसोम सायाव गोसोम जासिनबाय